रातिबाबरा भात खायसे ना नाथाय नों बिदि मानसिखौ हेल्प खालामनानै जोंथ' हेपिनेस मोनो ना बे हेपिनेसखौ जेरावबो नागिरना मोना क्या नाम है आपका बहुत क्यूट है आप लोग हेलो गाइस आं दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि गेजेराव खाब्ला सिब्ला नुजाफैलायबाय आरो ना ओमफ्राय दिनै जोंथु जोङो सिरियाखानायाव थांनो नागिरदों दा जोङो माने मोनसे टेलराव दंफैयो जोंथु आंनि कलेजनि ड्रेस सुथाबनो होदोंमोन ओमफ्राय दा लंपेन्टआ एसे टाइट जादों ओमफ्राय दा मा होनो एसे लुज खालामफिननो होदों आरो ना ओमफ्राय जोंजों लोगोआव नै बन्धु थांफागोन आरो ना ओमफ्राय जोंना सासे बन्धुनि बैनाय आरो ना बेबो थांफागोन दा जों ज'नो नायनोसै आरो ना सिरियाखानायाव सासे नै मोद्ला लानो मिनिखायो आरो ना बेयाव थानानै ओमफ्राय दा जों थांनानै खावब्ला सिब्ला नायसिलाबोजोबनोसै आरो ना ओमफ्राय जोंना नै सासेया बारा बेखौबो सोना गारबोफानोसै सिरियाखानायाव हेल' गाइस जों दा मा होनो फाइनेलि ड्रेसखौ लाखांबाय आरो ना ड्रेसखौ लाखांनानै दा जोङो गारि गाखोनो थांगासिनो आं मा मानसिखा आरो गारियाव ओमफ्राय दा नायनोसै दा सिटखौथ' मोनगोन ना मोना नै आरो ना जोंना गुवाहाटि टाउना नै गारिफोरा ओमफ्राय दा बेयाव गाखोनोसै गाखोलाबायना मोद्ला मोनसे होलांसै बाला सिरियाखानायाव दा गाखोबाय गाखोनानै दा थांसै बेनिफ्राय मा होनो पाक्का माने हेन्डिमेन बायदि नुखायो आरो ना बेग सेग लालायना नोंथांमोना बुंदो हेन्डिमेन बायदि नुयोना नुवा हेन्डिमेना फैसा लांनो फैबाय आरो दादा কেনে খবর ভাল না কিমান হল আজি ইনকাম এসে ভালো जोंनाबो थांगासिनो आरो ना जोंना ड्राइभारा फुरा साखोगासिनो आरो ना सलायगासिनो दादा बरिया बरिया ना खबर जों हिन्दीमेन जागोन आरो ना ओमफ्राय दा पान्जाबारि गाबज्रिगोन आरो ना आंबो पान्जाबारि ना दादा उनथिंथ' बिराद मानसिखा ओमफ्राय जोंना सानैया बैयावनो दं आरो ना जोंनि सिख्लाफोरनि जोंथ' जायगा जिरायग्रा बेयावनो दङ दादा रातिबाबरा भात खायसे ना জাস্ট খাইছে আচ্ছা কি সবজি খালে বাকি খবর ভালো না আপনার ঘরে আটে বরপেটা আচ্ছা আর আপনার কিবা এটা দিম मा होनो जोंथ' आंनाबो बारा फैसा गैया नालाय दा जोंथ' आंबो जारनिस खालामना फैदों नालाय ओमफ्राय एसे होबाय आरो ना मानसि जानो थाखाय ओमफ्राय दा बिथाङा मेगन नुवा नालाय बिदि मानसिखौ अननांगौ आरो ना जायफोरा माने ब्लाइन्ड आरो ना बिदि आखाइ आथिं गैयिफोरखौ ओमफ्राय जोंथ' आथिं आखाइ गोनां बेथ' मावना जानो हाखायोना ओमफ्राय बिदि गैयिफोरखौ अननांगौ आरो ना आंनाबो बारा फैसा गैयामोन अननो सानो खिन्थु आंनाबोथ' इनकाम गैया नालाय ओमफ्राय दा इनकाम थाबा आंबो बहुत हेल्प खालामनो गोसो आरो जोंथ' मेगन गैयिया बेनोमोन आरो ना ओमफ्राय बे जाय मेगन गैयि आथिं गैयि बिदि मानसिखौ जा हेल्प खालामनानै जा गोसोआव गोजोननाय मोनोना बेखौ माने जेरावबो बायनो हाया माने बिदि मानसिखौ अननानै बिदि गोजोननायखौ माने जेराव बायना मोना आरो ना बेनिखायनो जों हेल्प खालामनांगौ हायोबा ओमफ्राय बिसोरखौ सोंनांगौ ओंखाम जादोंना जायाखै जुदि जायाखैबा माने माबा मोनसे बेब'स्था खालामनानै ओंखामखिनिखौ माने जगार खालामना होनाया मोजां आरो ना आं बेखौनो सानो दा बिदि मानसिखौ हेल्प खालामनायनि जोंथ' मजायानो बेलेगखा आरो बिदिखौ नों जेरावबो नागिरना मोननाय नङा जाय नों बिदि मानसिखौ हेल्प खालामनानै जोंथ' हेपिनेस मोनो ना बे हेपिनेसखौ जेरावबो नागिरना मोना पान्जाबारि लासगारि मानसिफोरा गाखोजोब्बाय आरो ना पान्जाबारि आइबो लासगारि आइबो पान्जाबारि लासगारि जोंना फाइनेलि जायगा मोनबाय आरो ना पान्जाबारि लासगारि दादा गय थाइब दादा हेल' गाइस जों दा फाइनेलि मा होनो जोंथ' सिरियाखाना बेयाव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय नायसिलाय जों सिङाव माबोरै ओमफ्राय गारियाव बहुत इन्जयमेन्ट खालामबोबाय जोंथ' जों गैयि मानसिखौ हेल्प खालामबाय ओमफ्राय दा जोंना गेटआ बियो आरो ना ओमफ्राय जों दा हाबसिजोबनोसै सिङाव एक्सप्लर खालामहैनोसै माबोरै मा दं जन्थुफोरा ओमफ्राय नायनोसै आरो ना जोंना बेनो आरो ना मेन गेटआ दा नायना लादों ओमफ्राय दा जों सिङाव हाबनानै एक्सप्लर खालामहैगोन ओमफ्राय जोंथ' जोंना नै हाजोनि लामा बायदि आरो ना दावखोलांसै दा नै जोंथ' जिराफमोन आरो ना बे टलेस्ट एनिमेल गाहायाव दं ओमफ्राय दा जों दा दावखोलांसै आरो ना दावखोगासिनो दावखोनानै दा नायबावगोनसो हेल' नै जोंना टर्टइस आरो ना सिङाव हाबना उन्दुना दं मालाय गुदुंनो हेल' जरा खोमा हिनजाव हेल' मा होनो बिखुङाथ' फुटबल बायदिखा माला एखे दाउ मा नामथाय नै आरो ना दाउआ ओमफ्राय दा मा एनिमेल्स दं दा सिङाव थांनानै एक्सप्लर खालामहैबावनोसै आरो ना आच्छा जोंना बेयाव दा दै मोनो आरो ना बेयाव दै लोंनो हायो लोंला आरो ना दैखौ लोंबोखादो ओमफ्राय दा सिङाव थांनानै एसे नायसिबावनोसै आरो ना मा ओमफ्राय आरो ना जायगायाथ' नायना लाखा आरो ना नोंथांमोना जायगायाथ' माने हाजो बायदिखा आरो ना जोंथ' बिराद डाउन लेभेलाव आरो ना जों दा एसे गाखोबोबाय गोजौआव ओमफ्राय दा गाखोसिबावगोन माने गोजौआव नायसिलायजोबगोन आरो ना जोंना सासेया मोद्ला लानो बेयाव फट' लाबाय आरो ना दा बाथाबलाबायाबानो जाबाय ओरैनो जोंना मोख्राफोरा हेल' नै आरो ना बेसोरा आखाइया जदों आरो ना नै जोंना आसोलफोरा आरो ना
नायनो लादो एसे दा बाग्रायाबानो जाबाय आरो मिथाइ लाबोफानो हागौमोन आरोना जोंथ' पेकेट बुस्थु लाबोनो हायाखै ओमफ्राय जोंना बेयाव दा सानै सिख्ला साफा थांदों आरोना जोंनि सिगाङाव साफाखा आरोना मा होनो मोनबाथाय हाबा खालामलांखागौमोन आरोना जोंनि लामायाव माने सानै सिख्ला साफाथार लोगो मोनबाय आरोना ओमफ्य जोंथ' दीदी कहाँ से है कार्बी आंलं अच्छा क्या नाम है आपका प्रियंका मसलाई अच्छा आपका निर्मला पुमा अच्छा इधर रहता है क्या अच्छा मिलके अच्छा लगा बहुत क्यूट है आप लोग साले का खोपड़ी तोड़ साले का बिराद साफा आरोना मोनबाथाय लांखागौमोन आरोना ओमफ्राय बेफोराव माने जोंथ' हारसिं माने फैनो गाज्रि आरोना लोगोफोरजों जेनेबा फैनो मोजां ओमफ्राय लोगोआव गार्लफ्रेन्ड थाबाबो जाखाबाय आरोना सोलिजोबखायो माने गार्लफ्रेन्ड थाबाथाय जुइखा आरो गाखोगासिनो नायथारनोसै बिथांखौ आरोना दिनै नायनो होननानै फैखाबाय नालाय जोंना मेन एक्टरा बेनो आरोना दा नोंथांमोननो खोन्थिनोसै नायदो सोर मेन एक्टरा दंखायो आरोना जोंना नै मेन बुस्थुआ बेयावनो थायो नै उन्दुनासो दं आरोना बिथांमोना उन्दुनानै दं ओमफ्राय हेल' नै आरोना जोंना टाइगारानो टाइगार नङा इयो लिअ'पार्ड आरोना कमन लिअ'पार्ड ना मा होननानै दा माबायाव दं आरोना थांगासिनो आरोना बिनि गाहायाव थांनानै दा मा नुहैबाबो नायहैनोसै नायसिलाजोबखागोन आरोना ओमफ्राय बिसोर सानैखौ बे टाइगाराव सोना गारबोनाय मा मोजां जागौमोन खोमा नै जोंना आसोला गाइस बेयाव थायो आरोना नै हुरुंग सिङाव ओइ नै एकदम सायाव गाखोलायना दं आरोना हिर' बायदि हेल' नै जोंना बे भालुक आरोना बे न' सिङावनो थायो बिसोरो मानै थायो खोमा ना माथाम थायो नै मासेया नै बे मासेया आरोना जोंना लिअ'पार्डा आरोना हेलो मिस्टर हेलो सुन रहा है क्या हेलो सुनता ही नहीं कहानी खराब है शायद नै गाइस जोंना सिगुन दाउफोरा आरोना नै जोंना आब'मोना गोजौआव दं नै हेल' गाइस नै जोंना बेयाव लायन आरोना हेल' गोजानावसो दं आरोना नै एसे जुम खालामना खोन्थिहरनो नाजानोसै आं हेल' मिस्टार नै जोंना टाइगार आरोना हिर'आ उन्दुनानै दं बेयाव नै मासेल' नामा नै मासेया नै आरोना डन्ट काम क्लज आरोना जोंना हिर'आ बेयाव दं नालाय माने होना हरनोबो हागौ माने आक्रमन नै जोंना ओमफ्राय सासेया नै आरोना बेयाव दं हेल' गाइस जोंना मा होनो बेयाव माबा दं आरोना निगाय मा निगायबा दा दिनै नायनोसै आरो निलगाय ना निगाय निलगाय बेनो जोंना आसोलफोरा हेल' चिक काम हियार बोरै मोनदों जुखौ नायना एसे गोसाब्रा मा एनार्जि गैथामादां ओंखाम जाबोै थामादां होनखायो बोरै मोनदों एकदम मोजां मोनदों होननांगौरा दे बोरै मोनदों एस बिदिसो दा सेंग्रा मानसि जानानै माबा ओंखाम जायै थामाथां होनखायो आरोना मोजां मोनदों डाइरेक्ट होनखानांगौ माने मोजां मोनदों बिदि टाइप आरोना माने एकदम नेचारफोरा गाहायफोरखौ बिदि आरोना हेल' गाइस जोंथ' दा जोंना आसामनि मेन एनिमेला बेनो आरोना राइन' नै आरोना जोंना एक्टरा बिगुरा बिराद रोजाखा आरोना नै ओइखे मासे दं बेयाव मासे दं आरोना बेफोरखै दंना गैलाथाय गैबावलादां आरोना जोंना अस्ट्रिकफोरा बेयावनो दं ओइनो नोंथांमोना नुखादों हेल' ओइनो आरोना काम अस्ट्रिकफोरा बेयाव थायो खिन्थु बियो डेन्जार आरोना माने खारनायाव डेन्जारखा आरोना खारनायफोराव दा मबाइला बोरैबा फेन्सि सिङाव हाबलायलायना लादों माने गलांनो गोनांबाथाय गैखाला आरोना ओमफ्राय जों दा बिनिफ्राय थांफिनसै आरोना ओमफ्राय इथिं नायहैबावनोसै मा दं मा नुयो ओमफ्राय जा नुयो नायलांसै नुवाबाथाय गारियाव गाखोना ब्लड थांसै आरोना मानसिफोरा बिराद नायखायो आरोना माने मा खालामदों सानो खोमा आरोना माने आंबो होख्राव बुंगासिनो नालाय लाजिनायथ' गैखाया कैसा लगा है ब्रो बहुत बढ़िया लग रहा है हमें कैसा लग रहा है बहुत अच्छा लग रहा है क्या देखा बहुत कुछ देखा है ना कहाँ से आया है मैं तो सिलचर से अच्छा इधर रहता है क्या नहीं अच्छा नाम क्या है आपका मेरा नाम रेहान अच्छा रेहान है अच्छा आप बहुत हैंडसम है भैया लोग घूम के कैसा लगा देख के चिड़ियाखाना कैसा लगा ठीक लगा अच्छा थोड़ा जोर से बोल दो अच्छा मिलके अच्छा लगा कहाँ से आए साबरमुख से नौगामी
नौगांव से अच्छा अच्छा लगा ना देख के हाँ अच्छा लगता अच्छा ठीक है मिलेंगे टाटा तेरी मेरी गल्ला होगी मजबूर करना कभी तो मुझे नजरों से दूर किते चलिए किते चलिए जाबाय आरोना बेनो आरो ओरैनो सर्ट माने एसे गुसुङै एन्टारटेन खालामनांगौ आरोना लाइभआ खारन मानसिनि जिउआ खेबसेल'सो नालाय बे खेबसेल' लाइफखौ आरामनो इन्जय खालामनांगौ माने बिदि नेचारफोराव आरोना गिदिंनानै माने बिदिनि मजायानो बेलेग आरोना खारन मानसिया दिनै दं गाबोन गैया आरोना गाबोनबा मा जागोन आंथ' बुंनो हाया जेबो बेनिखायनो जाखिनि टाइम मोनोना बेखिनि टाइमावनो एन्जय खालामनांगौ माने बे आरोना ओमफ्राय दा गाखोहैसै आरोना आरोना हेबिखा माने बिदि बुस्थुफोरखौ गेलेबाथाय माने गोदोनि मा होनो मेमरिसफोरखौ गोसोखाङो आरोना गोदो जितु जोङो माने न'नि पाका थायोमोन ना पाकानि स्टेपआव माने बिदि दुद्रुबोयोमोन आरोना ओमफ्राय बिदि स्लट फैयोमोन आरोना ओमफ्राय दा हेल' गाइस मा होनो जों दा गेलेखांबाय आरोना गेलेनानै माने बिदि गेलेबाथाय जोंथ' आगोलनि मेमरिसफोरखौ गोसोखाङो आरोना जोंथ' दा जोङो देरबाय नालाय जोंथ' आगोलनि मेमरिसखौथ' दा नागिरना मोनला ना होमबा माने समाव बिदि आगोलनि मेमरिसफोरजों जों एन्जय खालामनांगौ माने लाइफखौ आरोना होमबाथाय बांसिन मजा नाङो आरोना ओमफ्राय फन फैदों आंना र' ओमफ्राय दा जों बिनिफ्राय थांफैनोसै आरोना बिथिं बेरायना फैबाय दा सिंफोराव नायसिजोब्बाय आरोना ओमफ्राय दा जों बिनिफ्राय थांफैनोसै आरोना दा थांफैनानै दा जारनि खालामलांसै आरोना बुहुद बेरायबाय बेरायना लाइफखौ बिदि समाव एन्जय खालामनांगौ माने जोंथ' समाव एन्जय खालामनांगौ दा हेलो क्या नाम है हाँ सुमन हुसैन और दिलदार हुसैन इधर का ही है क्या पढ़ाई करते हो तो कितना क्लास में हो 3 and 2 अच्छा से पढ़ाई करो ठीक है ओके टाटा बाय बाय थान्दा लाना फैबाय आरोना लोंसिजोबखानोसै आरोना दा मेंना फैबाय नालाय ओमफ्राय दा लोंनानै दा गारि गाखोफिननाय स्टेसनाव थांसै आरोना ओमफ्राय जोंना रेस्टुरेन्टआ बेयाव फैनानै जाफैनो हायो आरोना जासिफैजोबनो हायो एकदम लोंसिजोबखाबाय आरोना मा होनो हेभिनो लोंखाबाय उदै सिंफोराव दा माने लोंना होनाय लोगो लोगो दा गेसफोरा फैजोबखागोन माने आनो आरोना दा गारिफोराव दा गन्थंजों माने फेस फैलायलाङो आरोना बिदि स्प्राइट लोंबाथाय सोर सोरना गन्थंनिफ्राय बिदि फैयो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंनाथ' डाइरेक्ट फैखायो माने लोंनायनि दसे उनावनो फस फैखायो आरोना जों दा मा होनो मेन गेटखौ मोनफैफिनबाय आरोना दा जों बिनिफ्राय थांसै आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै आरोना जोंना मेन गेटआ बेनोमोन आरोना जोंना मेन गेटआ ओमफ्राय जों दा बिनिफ्राय थांफिनसै आरोना मोजां मोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय जुदि आंनि बे ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना थाबैनो ओमफ्राय जों नेक्स्ट भिडिअ ज'नो लोगो मोननायसै आरोना अब्लासिम टाटा बाय बाय आरोना